गिबियावनो खुलुमबाय दिनै जोङो कुसुगाव ब्लकनि युथ वुमेन आरो पेरेन्ट बडि बे मोनथाम एग्जिकिउटिभ कमिटिखौ लानानै जोङो दिनैहाय बेवहाय सावरायनाय मोनसे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे फैबाय थानाय जे 2025नि बिटिसिनि बिसायख'थि बेखौ लानानै जोङो जोंनि गेजेरावनो ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो सावरायनो नागिरदों आरो जिहेतु जोङो साखाफारा जागासिनो दङ फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै आरो माबादियैबा जोङो देरहासार जानो हागोन आरो फैबाय थानाय समाव ओरैनोबाबो जोङो कुसुगाव समस्तियाव थांनाय 2020 सनाव क'क्राझाराव 12था समस्तिनि गेजेराव कुसुगाव समस्तिखौ जोङो बिपिएफ दोलोनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननानै जोङो बे समस्तियाव देरहासार जाफुंनो हादोंमोन। बे लेखायैनो बे खेबावबो बिपिएफनि जाय बिजाथि रबिराम नार्जारि मानगोनां बिथां एमएलए खौबो कुसुगाव समस्ति हिसाबै जोङो फेजेननो थाखाय जोङो रेडि आरो बे खेबावबो माने कुसुगावआ देरहासार जागोन जोंहा बे मोनसे फोथायनाय दं। मानो होनोबा कुसुगाव समस्तिनि जाय इएम उकिल मुसाहारि बिथाङा रायजो राजाजों थाफानानै गोबां खामानि मावबाय आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे रायजो राजानि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जोङो 2025 सनावबो कुसुगाव समस्तिखौ फिन जोङो लाखिफिननो हागोन। नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय लेखा जोंबो लुबैदोंमोन, किन्तु नोंथांमोना बयबो मिन्थिगौ जे बिपिएफ दोलोनिफ्राय फार्स्ट फेजनि केन्डिडेटखौ बिथांमोना अलरेडि फोसावबाय। बेजोंनो रोखा फोरमायो जे बिथांमोना माने ज' जानो गोसो गैया बा हारिनि अलखदाव बिथांमोना बेबायदि ज' गसंथानो बिथांमोना गोसो गैया, जायनि थाखाय बिथांमोना बुहुत एडभान्स माने केन्डिडेटफोरखौ फोसावदों। जेखि जादिया जोङो इउपिपिएल हिसाबै गाव हारसिङैनो जोङो 40था समस्तियाव जोङो बिजाथि होनानै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बाहागो लागोन आरो जोंहा फोथायनाय दङ जे बे थांनाय बोसोरबायाव मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव इउपिपिएलआ जेरैबायदि खामानि मावनो हाबाय आरो खामानि मावलांगोन बेखौ नोजोर बोनानै माने रायजो राजा जेरैबायदि लोब लोब ओंखारबोनानै जोंखौ मदद खालामदों आरो बे बिसायख'थियावबो खालामगोन जोंहा बे फोथायनाय दङ आरो जोङो गाव हारसिङैनो जोङो सरकार दागोन जोङो बेवहाय जोंहा खुनु डाउट गैया। नंगौ, जोङो मिशन क'क्राझार जोङो जोंनि क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरि जोङो जयै जोङो फोसावदों आरो बे खामानि मावनायखौ नोंथांमोना नुनाय नङा, मानो होनोबा बे जोंनि मोनसे मिशन होनोबा जोङो साक्सेस जायागौमानि जोंनि खामानि मावनाया सोलिबाय थागोन। दा बेवहाय 12था समस्ति दङ, 12थानि गेजेराव मिनिमाम 7निफ्राय 8थासिमा जोङो दिनैनि दिनाव जोङो देरहागासिनो दङ आरो बेबादिनो जों जुदि क'क्राझाराव 7-8था देरहालाङोबा सरकार दानायाव जोङो बेबादिनो एबसलिउट मेजरिटिखौ मोनगोन जोङो फोथायनाय दङ। मानो होनोबा चिरां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर जेरावबो जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो जोबोद गोख्रों जाबाय। दिनै जोंना माने पार्टि हिसाबैबो अर्गानाइजेसन हिसाबैबो जोङो जोंनि जे स्ट्राक्चार माने बुथनिफ्राय लानानै बुथ, प्राइमारि, ब्लक, डिस्ट्रिक्ट, सेन्ट्रेल लेभेल जेरैबायदि जोंनि स्ट्राक्चार दङ आरो जोङो जेरैबायदि खामानि मावगासिनो दङ, जोंहा फोथायनाय दङ जे जोङो बे खेबाव जोङो गाव हारसिङैनो जोङो सरकार दानो हागोन।